गोजोनथाव खौरां गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय रिच वाटार पार्कखौ थाबैनो बेखेवनाय जासिगोन। गोलोम बोथोरनि जिरायनाय समाव जाय बिथांमोना रंजानो एबा गावसोरनि नखरफोरजों रंजानो गोसो जानाय सुबुंफोरा गुबुन जायगायाव थाङालासेनो गावनिनो जायगायावनो रंजानो हासिगोन। दा बे समावहाय आङो नैबे रिच वाटार पार्कनि जे कम्पाउन्ड सिङाव गसंनानै दा फंनैसो बाथ्रा बुंनो हास्थायदों। रायमना नेसनेल पार्क डिक्लेयार जानायनि उनाव जों मोनसे सिमां जों नैबे रायमना ओनसोलावहाय जों नुदों। जे सिमाङा दिनै मोगथाङाव जाबोगासिनो दं। जे मोनसे समाव बे ओनसोलनि मानसिफ्रा गोबां दुखुआव दंमोन। मोनसे सान्थिनि मोनसे परिबेस गैयामोन। दा सान्थिनि मोनसे परिबेस फैनाय लोगो लोगो आरो नेसनेल पार्क जानायनि थाखाय गभर्नमेन्टनिसिम जोबनो गैयै हामबायहोनो आरो दिनै बे नेसनेल पार्क जानायनि उनावहाय दिनै जों माखासे टुरिज्मनि जे सेक्टराव जोङो लासैनो जे मोनसे जौगानायखौ जों नुनो मोनदों। जे गोबां जोंनि बे ओनसोलाव गैयालाबो 12थासो हमस्टे स्टार्ट खालामबाय। जे हमस्टेनि गेजेरजों जे नखरफ्रा थांनानै थानायनि राहा लामाखौ मोनबाय आरो लोगोसे मोननै एबा मोनथामसो जे रेजर्ट रायमना बे वेस्टार्न रेन्जआव बियो सोलिगासिनो दङ। बे रेजर्टआवहाय जों नुनो मोनदों जोंनि ओनसोलनिनो जेसेबांनाखि आनएमप्लयड जे इयुथफोर दं बिथांमोना बेवहाय एमप्लयमेन्ट मोनदों आरो लोगोसे दिनै बेवहाय आरोबाव मोनसे गोजोनथाव मोनसे रिक्रिएसनेल मोनसे सेन्टार रिच वाटार पार्क नैबे रायमनायावहाय आरोबाव अपेनिं जाना थांगासिनो दं नैबे दाननि मे दानावहाय। दा बेनिखायनो आङो जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरखौ बेखौनो खावलायनो हास्थायदों जे रायमना नेसनेल पार्कआ जाखाबायब्ला जोङो दिनै टुरिज्मनि जे माखासे चान्सेसफोर एबा अपरचुनिटिसफोरखौहाय जोङो बेखौ लानाया मोजां। जों हानायमानि जों सोरबाबा टुरिस्ट गाइड सोरबाबा बेबादि जिपसि एबा हमस्टेफोर एबा रिजर्टफोर आरो जों गुबुन गुबुन गासै मोनसे फिसा मोनसे बिजनेसफोर जों स्टार्ट खालामनो हायो। जे बिजनेसफोरनि गेजेरजों जोङो गावनि जे थांनानै थानायनि जे राहा लामाखौ जोङो दिहुननो हायो। आरोबाव बेजों लोगोसे आं खावलायनो हास्थायबावदों टुरिज्मआथ' जोंनि बे ओनसोलाव जागोन, नाथाय जोंनि बे टुरिज्मआ मा जानांगोन सास्टेनेबल जानांगोन। जे बे लं लास्टिं मोनसे टुरिज्म जानांगोन जेरावहाय मानसिफ्रा गोजान गोजान जायगानिफ्राय फैनानै जोंनि बे जायगाखौ साखोन सिखोन नुफैयो। जेब्लायबो आबहावाखौ मोनसे सनमान दोननानै जे मोनसे टुरिज्मखौ स्टार्ट खालामो बे जायगाखौ बेखौनो आं खावलायबाय बयनिसिमबो। नेसनेल पार्कआवहाय फ्रान्सनिफ्राय नेदारलेण्डनिफ्राय जापाननिफ्राय इउएसनिफ्राय आरो स्पेननिफ्राय गोबां जे फरेन टुरिस्टफोर बिसोर फैनानै थांबाय। दा जों बे मोनसे साइन जे जोंनि बे ओनसोला जे लासैनो मिथिजानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जों बयबो अवेर जानाया मोजां। जोङो जोंनियाव फैनाय साफ्रोमबो आलासिफोरखौ जोंनिनो आलासि होनानै जों जाहाथे जों मोजां आदर खालामो। बेजोंनो जोंनि बे जायगाखौ बिराद मोनसे बाख्नायजाथाव आरो मुंदांखा मोनसे टुरिज्मनि जायगा होननानै जों बेखौ मिथिहोनो हागोन मुलुगनाङैनो।